दानि गोदान सरखाराथ' फ्राय मोजांखौनो मावदों मानो होनब्ला जोङो गोदोनि ओनसोलाव बिराद खस्थ'यै सोलियोमोन लामा लन्द मोजां नङामोन थांलाय फैलाय सात्रफ्राबो एखमबा लंपेन्ट खुनांगौ एखमबा साइकेल बाननानै थांनांगौ बेबायदि जायोमोन बे लामाया दैज्लां समाव दा बहुद मोजाङाव फैदों आरो मटरफोर बे सान्तिपुर जोंनि खावला एरियानिफ्राय सान्तिपुरसिमा मोजां सोलिबाय दा जोंनो नांबावगौ आरो गामि लेभेलावबो जोंहा बिराद उसुबिदा दं दा मा उसुबिदा माने लामा आरो बेनिफ्राय दैनि बेफोरो एसे दिगदाराव दं आरो ओंखायनो जोङो दा बेफोरखौ एसे नायोब्ला एसे साबसिन जाबावगोन आरो दानि सरखारा सिगांनि बादि दाख्लै मावनायफोर बादि मावोमोनब्ला दा मोजां जानानै थांबायमोन आं बेखिनिखौनो बुंनानै नैबे लामा दालांखौ सोर हरा नोंसिनो बे दालांखौथ' दानि सरखार गोदाना हरदों एमएलए जयन्त औ ओमफ्राय EM बिसोरनो हरदों दा बेफोर नङामोनब्ला बिसोरबो दिगदार जायोमोन दैया गिलु फालु देरोमोन बारनो हाया मानो हाया जायोमोन दा सुबिदा जाबाय आरो दैज्लां बोथोराव बिराद खस्थ' जायोमोन बे लामाया दा रेशन कार्ड अरुनदयफ्रा माबायदि मोनदों नोंथांमोननि जायगायाव रेशन कार्डआ जाजोब्बाय अरुनदयाबो मोनगासिनो दं आरो दा गोदान फैबावदों नामा बेबो जानो चान्स दंबावो आरो स्कुलाथ' दा जोंनाव गैयानो जायो गोनांथि दङ जोंनो बे स्कुला एकदम गोनांथार आरो देहा फाहामसालियाबोथ' जोंनियाव गैया खाथि खाला सानथिफुराव थांनांगौ गोनां गोलैयो बिराद खस्थ' जायो आरो दा औ लामा मोजां जानाय हिसाबै एसे थांलाय फैलाया मोजां जाहैबाय इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन 14 इंलिश स्कुल बाथौ मिशनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7008273919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन